Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Ani Kristoni takukte bukukso. जों दिनै काइटरनि हामजागमानो सायमानायनाय काइटरजोंनो हामजागमानि को काइटरनि असक हामजागमानि जों दाबो अनुभव खायनाय जिरमिया एकनि पासो वचनो पुनुखा ननो अगचु यासिनि सिकानो आंनो जमिनाखा ननो आं स्नाम खानि वचनो अजागाव सायकालांखा आइपनो आनि क्रिस्टनि ताकुते बुकुसो जों सावैमानिया गोबांमा जाबावो सिनि हामजागमा सिनि दाबो बेसिबा सिनि संसाराव के हामजागमानि बोरै सरा सिग्ला सिग्लिराव हामजागमानि हामजागमा रंके आबो गुबै हामजागमा इंगिया फिया काइटरसे जों गुबै के हामजागो बजुनो असक हामजागमानि बागै बिनि बोसक सुदा रोनानि बागै बतियार उनखा गसेखा जों नायखेनुगो आजागाव बजुनो आजायना सिगां जमैना खा नै बजुनो साका ते बजुनो अबहाय हनै बसाका अकगो ननो आं दफारंनि थानिव दियारि जंखा नै बजुनो साका आनि क्रिस्टनि ताकुते बुकुसम आसके काइटरजुनो हामजागमानि बागै जों अरत सवैमानखा ते जों सैमानो सिनि बुमा बुफा रांरि दारान पाकी अमरो जोंनो गोरैफानो फिया सुब्रेनि काइटरजुनो आसके हामजा जों सैमानो ब्रैमा साके आबो दैजानाय सरायनो अगै देमान बसागा दैमा उसानो खायराव यावै दंनायदा जोंनो साका हायफानो सिनि बुमा बुफा जोंनो आसक हामजागमानि बागै यागारिया हनै वर वासुक दंमानि हायफानो बर'जों यागारि पायो प्रेज द लर्ड हालेलुया आरो क्रिस्टनि ताकुते बुकुसो नरनायनि दि गोबां माजारावनो जों जिनि लामाव बखा दुखु मानि दं आनि कौनो तै केबो खननाय गरिखा आनि कौनो तै केबो याजानाय गरिखा बा आनि हामजागमा बोरैफानो आना हामजागनाय गरिखा जों सवैफायो आनि क्रिस्टनि ताकुते बुकुसो जै साइमान अर सुब्राय जिसु क्रिस्टसे गुबै हामजागनाय तामनि केबो सिनि माफा सं बगै थांफानो बजुनो बगिया हनिसाव तैजुबो अर अबहायनि सका जोनो नरकनि दफाराव नरक सातो बिफानो आं नैनि सुब्रायम काइटर नरक नाई दं 1 John chapter 3 verse 1 सुनो सका काइटर न सिनियानि बागै ननबो सिनिया नै बजुनो अर सकाय खोनारो आबोनि बागैनो जों ससाइटिव हामिया अंगै मानो एबा जों मथावो हामिया अंगै मानो मथानि बरफ बाय जों जाय खायजाग यांगै मानो नायकर जाग यांगै मानो जों बेलेम खायजाग मानो आइफानो सुब्राय जिसु क्रिस्टनो सिनिनाय बरफ के बननो नों बायनो बो हामजाग मानि मारि फुनुगो आनि क्रिस्टनि ताकुते बुकुसम आबोनि बागैनो जों काइटोनि हामजागमा बोसोरसे गदर बोसोरसे नांगौ मानि आबोनि बागैनो जों खाबाय खुबाय के बनो फयतो क्लाय दंदि बिनि हामजाग मुनु मानानि के बेलायनो नांगौ मानि प्रेज द लर्ड हालेलुया